हाग्राजुलि बियाबनि बाथौ सिबियारिफ्रा दिनै गुवाहाटीयाव थानाय बाथौफुरिनि गोथार बाथौ थानसालियाव आरज खालामफैदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाग्राजुलि बियाबनि सिंनि गासै गामिनि दौरि लोगोसे आसारि माइनाव आरो लाइमोनफ्रा गुवाहाटीयाव थानाय बाथौफुरियाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि जानानै आरज खालामफैदों। बे हाबाफारिखौनो आफादगिरि महरै बिबान लानानै सामलायो मुलुग मुं बुहुम बसुमतारी लोगोसे बाहागो लानानै बोसोन होयो दौरि आफादनि लेंथुमगिरि बशिष्ठ बसुमतारी बिथाङा। खुलुमबाय। दिनैनि समाव जोङो दिनै सनितपुर जिल्ला हाग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव जों दिनै गासै रायजो नाङैनो गथ' गथाय लानानै जों दिनै सनितपुर जिल्ला जानानै जों दिनै बेयाव गौथुमनि गोथार बाथौ थानाव जों दिनै आरज गाबफैदों। मानो होनब्ला जों दिनै फैबाय थानाय जाबायदि हाबाफारिफोराव जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे माने दावगालांबाय थानो हाथो आरो मोजां लामा अरायबो आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंखौ दिन्थिहरथो। फैबाय थानाय जा जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे माने गोरों गोरा जानानै बाथौ धोरोमखौनो अराय सम गोथार गोसोजों सिबिलांनो हानाय गोहो बोर बिनो थाखाय जों दिनै फैनाय जादों। आरो लोगोसेनो दिनै आङो सनितपुर जिल्ला दौरि आफादनि बोसोनगिरि जानानै आं खावलायहरदों बयखौबो जाहाथे जोंनि नैबे गौथुमनि जिथु थानसालियाव बयबो रायजो राजाफोरा गावनि नांगौखौ बिनो थाखाय आं बयखौबो खावलायहरदों। रंजालि बैसागोआ बेनो दा जोङो जिबायदि जोंनि बाथौ धोरोमाव जाबायदि नेम दङ जोंनि रंजालि बैसागो होनोब्ला जों मिथिनांगोन जों दिनै गथ' गथाय बोराय बेन्थ लानानै बयबो गाजा गोमजा रंजानांगौ। आरो लोगोसे रंजानायनि लोगोसेनो जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव दङ गोदो गोदायनिफ्रायनो माखासे बेबहारफोरा एसे गाज्रिमोन। थेवबाबो आं नुनानै दिनै आं सनितपुर जिल्लानि जानानै आं बुंदों माने जोंनि बर'नि गेजेरावबो दानिया जा बेबहार दंमोन बे बेबहारा खारबाय। दा रंजानाय बाजानायाव जों मुखुब होनांसिगौ। दामनाय देनाय जिथु जोंनि हारिमु जिथु खाम सेरजा सिफुं बेजों जों रंजानांगौ। आरो लोगोसे जोंनि जिथु गाज्रि मुवा दंमोन जोंनाव दा बेजोंसो खुङोमोन। मानो होनबा जोंनाव मा होनोब्ला निसा बुस्थुफोरखौ जों गारलांनांसिगौ आरो निसा बुस्थुजों जों बैसागोखौ रंजानो नाङा। आं बे सनितपुर जिल्लानि दौरि आफादनि बोसोनगिरि जानानै खावलायहरनाय थाबाय। ओरैनो जिल्लानिफ्राय दिनै बेयाव बेसेबांसो सुबुङा बाहागो लाफैदों होननानै नोंथाङा सानो? दा जिल्लानिफ्रायथ' फैनाय जायाखै, जोङो हाग्राजुलि आनसलिकसो जाना फैदों। आं थेवबाबो जिल्लानि जानानै आं फैफानाय जाबाय। दा बेयाव मथा मथि 200 जनसो 250 जनसो मानसि जाबोदों आरो दिनै बेयाव खौसे महरै। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।